गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जों दिनै फंनैसो बाथ्रा सावरायगोन। लब, बेनिफ्राय प्रब्लेम। मानसिनाव मालाबा प्रब्लेमा जोबनो थाङो। मानसिया लब जायोब्ला मानसिया माबायदि गाब्रयो बेखौ गासैबो मिथिखायो। जों दाखालि बावै चिराङाव नुनो मोनबाय पिस्तल देखायनानै फैसा लांनाय। सोर लांदों जों बेनि सायाव जेबो बुंनो हानाय नङा। बर'ना हारसा सोर मावदों। बेनिफ्राय साथामसो गथ'फोरा सासे सिख्लाखौ छेड़छाड़ खालामनानै पुलिसजों हमजानाय। बेनिफ्राय उदालगुरियाव गावथारजानाय। बेनि सायाव जों फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव बेफोरबायदि मानो जादों। बेनिफ्राय आं थाम्बनेलाव सासे सिख्लानि फट' होदों। बे सिख्लाया गावनो बुजिखागोन नुसनोब्ला आंनि भिडिअखौ नायोब्ला। आङो बे सिख्लानि सेहेराखौ नोंसोरनो देखायगोन। साननैसो उनाव बे सिख्लाया बे भिडिअखौ नायनानै बुजियाब्ला आरो आंहा बे सिख्लाजों जेबो लेनदेन गैया, लेना देनाबो गैया। नाथाय आं दा बे सिख्लानि सायाव जेबो बुंथ'ला। बे सिख्लाया बर'आनो। बेनिफ्राय जों मा गावथारजानायबो नुनो मोनदों। मा मावनानै गावथारजादों, मानो गावथारजादों जों जेबो बुंनो हानाय नङा। दिनै मानसिनियाव प्रब्लेम गैयि सोरबा दङ? गैयाना? प्रब्लेमा मानसिनाव मालाबाबो जोबनो थाङा। गुबुननियाव प्रब्लेम गैयि दंब्लाथ' आं बुंनो हानाय नङा। नाथाय आंनाव प्रब्लेमा मालाबाबो जोबनो थाङा। दिनै मायबा मोनसे प्रब्लेम जालायबाय, बेखौ सल्भ खालामबाय। आरो नेक्स्ट मायबा मोनसे नांगौआबो जोबनो थाङा, प्रब्लेमाबो जोबनो थाङा। मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, माने दङब्लाबो गैयाब्लाबो मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसेखा सानफ्रोमबो। सोरनिबा लाइफआव प्रब्लेम गैयि दंब्लाथ' बेखौ बुंनो हानाय नङा। बेनिफ्राय लब, गासैबो मिथिखागौ लब जायोब्ला मा जायो। दिनैनि दिनाव आंथ' साना पिस्तल देखायनानै बा डकायत मावनानै सोरखौबा थगाय थसि खालामनानै जानांगौ आंथ' मालाबाबो साना। दिनै लब जानानै थैनाय नुगासिनो दंना? दाखालि बावै 31 डिसेम्बर जोंनि मुसलपुराव मा गैयामोन? जिमाव फैयोमोन, आं नोंसोरनो खोन्थायाखैसो। बे सिख्लाया मुसलपुरनिया सनानि दखानमोन, बलेर' दङ, 3 तालानि बिल्डिं, रुम भारा होजोबो, बुलेट दङ। हौवाया गावगा स्कुटि लानानै गथ' फिसा लानानै जिमाव फैयोमोन मुसलपुराव जोंजों। फुङाव बरिया जिम खालामनानै थाङोमोन। बेनिफ्राय 31 डिसेम्बराव मा सासे हौवा मोजां मोनबोनानै गावनि हौवाखौ गाव बुथारदो ना बयफ्रेन्डआ बुथारदो, सानैबो लोगो नांनानै हाथ्रिदोनि खर' देसिन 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 देनानै फ्लाट। बे हिनजावा दिनै मा जाखो? सब दंजोबोमोन। बिल्डिंनिफ्राय लानानै गारि मटर सब जिमावबो फैनो मोनोमोन। मा नांबावगौ? मा नांबावगौमोन? गावनि हौवाखौ बुथारना लानानै दा जियालाव। बेनिफ्राय डाबल मार्डार नुगासिनो दङ नोंसोरो। डाबल मार्डारनि काहानिखौ। बेफोरबायदि हारसाफोरनियावल' जायाखै, जोंनि बर'नियावबो जाखांबाय। दाख्लै बावै जोंनि बागानपारा एरियायावबो बेफोरबायदि गावनि हौवाखौ बुथारनानै जेल जानानै दं। एबा गोनांथि लब जानानै बुथारजानो गोनां सोरजोंबा, हरनि समाव सोरजोंबा गावथारजानो गोनां मायबा गोनांथि? आङो जाय गावथारजादो बेखौ बुङा दै। बेबा मानो गावथारजाखो जेबो मिथिया, बेखौ लानासो बुंदों। जों जेबो दाय मावालासिनो जोंखौ गावथारदोबाथ' खुसि खुसि थैलांगोन भाइ आंथ'। आं सोरखौबा जेबो माबा खालामाखै, आंखौ नायनो बानानै आंखौ गावथारबाय, खुसि खुसि थैलांगोन। नाथाय जोङो लब जानानै गाज्रि खामानि मावनानै दिनैनि दिनाव थैनांगौ जेबो गैया। मानसिनो थोखाया। करोर करोर थाखा, लाख लाख थाखा बेसेबांबा नों आरजिब्लाबो मानसिनो थोखाया। जों जा दङ, जा इसे दङ, जों बेजोंनो मा खुसि जानांगोन। आंथ' बेफोरबायदि सानो। जा दङ बेजोंनो खुसि। मानो होनोब्ला प्रब्लेमनि उनाव प्रब्लेम, मोनसे प्रब्लेमखौ सल्भ खालामोब्ला गुबुन मोनसे प्रब्लेम जाखायो, जोबनोनो थांखाया। बेयावनो जों बुजि मोनखायो माने थैजासिम प्रब्लेमा जोबनो थांखानाय नङा। जों बेयावनो मोनथिखाबाय दिनै जोबाखैब्ला बे प्रब्लेमा आरो थैनो गोनांसिम जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बे प्रब्लेमा जाखाबायानो थागोन। जों बेनि गेजेरावनो मा खुसियै सान्थियै थांना थानांगोन। जा इसे दङ, जा मावनानै मोनो। आं सानो आरोना लब, थगायनाय, मिसा बाथ्रा बुंनाय, मिसा बाथ्रा बुंनानै देरहानाय सानबेसे?
मिसा बाथ्रा बुंनानै ओंखाम जानाय थगायनाय गुबुना मा सानो आं मिथिया दिनै आंखौबो गोबां मानसिया गाज्रि मोनो सिदा सिदा थोंगोर थोंगोर बुङो थगायनो मोजां मोना थगायनानै मा जानो मिसा बाथ्रा बुंनानै मोजां मोना मिसा बाथ्रा बुंगोन थगायगोन थगायनानै देरहानाय एसेबो मोजां मोना थोंगोर थोंगोर सिदा सिदा दाखालि बावै आंखौ सासे हिनजाव मानसि सेरफांगुरिनि हाबा जानाय आं जेम्सखौ मोजां मोना होनना बुंदों मानो मोजां मोना आं बुजिखाबाय बिराद दादागिरि जेम्सआ बिराद दादागिरि बाथ्रा बुङोलै आं जेम्सखौ एसेबो मोजां मोना होननानै बुंदों बुजिखादों सासे हिनजाव मानसिया आंखौ बिदि बुंदों माने आं बुजिखादों बेयाव बुजि आंहा जेबो गैया आंखौ बेफोरबायदि बुंदों मानो होनबा सिदा सिदा थोंगोर थोंगोर बुङो जों गाज्रिथ' मोनखागोन थगायनाय गैया मिसा बाथ्रा बुंनाय गैया आं सानो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेफोरबायदि लब बा बायदिसिना भुल मावनानै सोरबा सिख्लाफोरखौ सेर सार खालामनानै मालाबाबो हमजानो गोनां गोनांथि सोरखौबा बायदिसिना खालामनानै बेफोरबायदि हमजानो गोनां जेबो गैया माव दां जा आरामसे बिन्दास जा दं बेजोंनो जा नंना नङा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द